खुलुमबाय बेलासनि गोसो गोथारै बरायबाय दिनै 16 आगष्ट 2020 रबिबार फैदो दिननि बेलासनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि गिबियावनो आं बेखौ क्लियार खालामनो लुगैदों नोंथांमोना आंखौ गोबाङानो सोंगासिनो दंमोन आदा नोंथाङा मानो रबिबार खालि अमा बेदर जानायनि सान बुंबाय थायो होननानै आं बेनिखायनो बुङो मानोना सानडे खालि इन्टारनेशनेल हलिडे माने बुहुमावनो बांसिन मानसिफ्रा सानडे खालि बेदर बा ना जायो दा बेनिखायनो आं बेखौ बुंदों अमा बेदर जानायनि सान बा बेदर जानायनि सान आरो माखासे आंनि रुपामनि धोरोमनि साबस्क्राइबारफोरा दुखु मोनदों बिथांमोना सानडे खालि बेदर जाया बिथांमोना दुखु मोनदों आरोना आं बिथांमोननि बागै बिदि हेंथा बुङाखै आं जास्ट माने बुहुमनिखौ नायनानैसो बुंदों आं रावनिबो धोरोमनि हेंथा नङा ख्रिस्टानबाबो आंनि लोगो रुपामनिबाबो आंनि लोगो ब्रह्मबाबो आंनि लोगो बाथौबाबो आंनि लोगो गासैबो आंनि लोगो गिबि खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव सुनिबारनि हराव माने मैयाहाय हराव जैश-ए महम्मदनि माखासे गेदारफोरा फैनानै मोनसे न'खरखौ सिलिंखार खालामबाय खौराङाव फोसावनाय बायदिब्ला आजाद होननायनि न'खराव माखासे टेररिस्टफ्रा बे आजादखौ पुलिसफोरजों लिंक दं होननानै न'खराव हाबनानै गावथारबाय होननानै फोसावनाय जादों लोगोसे जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 63,489 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि इन्डिया आरो बांलादेश बर्डारनि मालदा जिल्लायाव दिनै दहाय सानाव कफ सिराप हमनानै मोननाय जादों आरो बे कफ सिराप माने गुजुनायनि मुलि बे गुजुनायनि मुलिखौ जोंनि बे इन्डियायाव बेन खालामखायोमोन बे हमजानाय मानसिया बांलादेशनिफ्राय लाबोदोंमोन माखासे सावगारि नायबानो जाबाय नै बेयो दा हमजाबाय आरो दा बेखौ जोबथेसालियाव लांनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों लोगोसे उत्तर प्रदेशनि बान्दा जिल्लायाव सानै सरकारि स्कुलनि मास्टारफोरखौ स्कुलाव मैयाहाय फिरफिला बिरहोयैनि थाखाय सानैखौबो स्कुलनिफ्राय होखारहरनाय जाबाय बा साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों स्कुलाव फिरफिला बिरहोयैनि थाखाय सासपेन्ड खालामजाबाय गुबुन फारसेथिं वेस्ट बेंगलाव मैयाहाय बिजेपिनि मानसिखौ बुथारखांनायनि उनाव वेस्ट बेंगलाव दिनैहाय बन्द फोसावदोंमोन नाथाय बे बन्दखौ टीएमसीनि माखासे सुबुंफोरा मानियाखै होननानै फोसावनाय जादों माने वेस्ट बेंगलाव मैयाहाय बिजेपिनि सासे खामानि मावग्राखौ बुथारदोंमोन बेखौ बुथारनायनि थाखाय दिनै वेस्ट बेंगलाव 12 घन्टानि थाखाय बन्द होदोंमोन नाथाय बेखौ मानियाखै 50% सुबुंफोरानो मानियाखै होननानै फोसावनाय जादों दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि लखिमपुर केरि होननाय जिल्लायाव सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ किडनेप खालामनानै बुथारबाय आरो बे बुथारनाय जाथायाव सानै दुथांफोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय फैसानि थाखायनो बे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ बिसोर सानै दुथाङा बुथारबाय होननानै फोसावनाय जादों लोगोसे गुजरातनि राजक'ट सेन्ट्रेल जेलाव दिनै 23 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों बिसोर 23 जन सुबुंफोरा गासैबो पेन्सनार माने बिसोरो पेन्सनार गोजा गासैबो पेन्सनार माने जेलनिफ्राय पेन्सन मोनखांनाय बिसोरखौ माने न'आव हरथ'नो हायाखैमोन दा बिसोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि तामुलपुर ओनसोलनि मथंगा दैमानि दालांखौ माखासे दुथांफ्रा हर गेजेराव मैया हराव फैनानै सावनानै गालाङो दा बे दालां गैयैनि जाहोनाव बे लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनदों बा खस्थ' मोनदों होननानै फोसावनाय जादों लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बाय बाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि बुहुमनि खायसे सोमोनांथाव गोमोथाव नंगुबै खोथाफोरनि सायाव भिडिअस नायना मोजां मोनोब्ला आरो इनफरमेटिभ भिडिअस नायना मोजां मोनोब्ला प्लिज अननानै आं चेनेलखौ खेबसे भिजिट खालामो चेनेलनि मुङा जाहैबाय जै बर' हारिनि आरो बे चेनेलनि लिंकखौ डिसक्रिप्शन बक्सआव होनाय जादों बे भिडिअनि आरो नोंथांमोना मोजां मोनब्लाबो गाज्रि मोनब्लाबो प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै फै आरो मोजां मोनोब्ला गुबुननोबो खिन्था साबस्क्राइब खालामनो आरो गाज्रि मोनोब्ला आंनो खिन्था जाहाथे आं इमप्रुभ खालामनो हायो प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरो सापर्ट खालाम गोजोन्थों जै बर' हारिनि